खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे राफोद आर्चारि गेलेगिरिया गावनि जिउखौ फोथैना लादों। सासे बर' लाइमोन बर' हारिनि गेजेराव जाखांफुनाय नेशनेल आर्चारि गेलेगिरि लाइमोन सिख्ला समिला मुसाहारिया गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लानायनि जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनि बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि कारिगाव ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं गोजोनफुरि गामिनि बबसेन मुसाहारिनि फिसाजो समिला मुसाहारिया आर्चारि गेलेनानै माहारियारि थाखोआव एबा नेशनेल थाखोआव आरो रायजोआरि आरो जिल्ला थाखोआव मोनसेनि मेडेल देरहाखांबायमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि नेशनेल गेलेगिरि हिन्जावसाया 10 थाखोनि कम्पार्टमेन्टेल आनजादाव उथ्रिसारनो हायैनि जाहोनाव जिउ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि सिडली पुलिस थाना बेन्दोंनि खासिक'त्रानि 27 नं राजा लामायाव स्पेशेल टास्क फर्स आरो चिरां पुलिसा जयै सेबनानै हाग्रानि जिब जुनार फालांगि खालामखोमाग्रा सा 9 सुबुंजों लोगोसे बिसोरनिफ्राय गासै मा 8 सनाथि गाब मोख्रा एबा गल्डेन लांगुरखौ बोखांनो हादोंमोन। बेनिनो मासेखौ थैनाय थासारियाव आरो गुबुन लोरबां थासारियाव मोननाय मा 7 मोख्राखौ फिन सिखना जोहोलाव हादोरारि पार्कआव हगारफिनबाय होनना मिथिनो मोन्दों। बे बोसोरनि दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टआव बड'लेण्ड एफसीआ गेलेनो थाखाय खाबु मोननाय नङा नामा? जेराव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव बिटिसिआवनो खुंजादोंमोन दुरान्ड कापआ, जेराव बड'लेण्डनि क'क्राझार जिल्लायाव खुंजादोंमोन दुरान्ड काप। नाथाय बे बारनि दुरान्ड कापखौ गुवाहाटीनि स्टेडियामाव लांनाय जागोन। बे बाथ्राखौ थांनाय बावैसो सान सिगांनिफ्राय मिथिनो मोन्दोंमोन। नाथाय बे खेबाव दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसी हान्जाखौ हांख्राय हराखै। बे बिथिंखौ नोजोर बोनानै दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2026 आव बाहागो लानो थाखाय बड'लेण्ड एफसी हान्जाखौ हांख्राय हरदों दुरान्ड काप खुंफुं आफादा। नाथाय बड'लेण्ड एफसी हान्जाया बाहागो लागोन ना लाया थि मोनथिनाय जायाखै। पद्मश्री बान्थानि फारिलाइयाव आरोबाव सासे बर' फिसानि मुं। आसामनि बड'लेण्डनि मुंदांखा सेरिकालचारनि रोंग'सा डक्टर जगेश देउरीखौ गोदान दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव भारतनि 4थि गोजौसिन नोगोरारि बान्था पद्मश्री बान्थाजों मान होनाय जादों। डक्टर देउरीया एरि रेशमनि जौगानाय, बिजिरसंनाय आरो आसामनि धोनि रेशम दिहुनथाय आरो आजौ सम्पतिनि संरैखाथियाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। बिथांनि नाजानायफोरा हादोरारि आरो हादोर गेजेरारि थाखोआव आसामनि रेशमखौ जौगाहोनायाव मख'जाथाव बिफाव लादोंमोन। सासे गोसो गुदुं बिजिरसंगिरि, गोदान दिहुनगिरि आरो बोसोन होग्रानि महरै सिनायजानाय डक्टर देउरीनि जाफुंसारनाया इयुननि फोलेरफोरखौ थुलुंगा होयो। साकुन्द्रा होनना सन्देह खालामना सासे बिहारनि जिखौ उदालगुरि जिल्लानि कबिर आली हालामनि देबर गामियाव हमना पुलिसनो सोमजायहरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा, जेराव साकुन्द्रानि सन्देह खालामनानै पुलिसनो हरो। संबिजिरनि 125थि सोदांनाय बिलखौ थाबैनो पास खालामनो दाबि। क'क्राझार लकसभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारी आरो रायजोसभानि सोद्रोमा प्रमद बर'आ बुधबारखालि लकसभानि बुंथिगिरि ओम बिरला बिथांखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमनानै गांसे आबुं गोसोखां बिलाइ गथायदों। बे गोसोखां बिलाइयाव फैबाय थानाय दैज्लां बोथोरनि जथुम्मानि संबिजिर थामहिनबा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ संसदआव पास खालामनो एबा बिलखौ थिसन्नो आरो पास खालामनो थाखाय राहा लानो खावलायदों। बे बिलआ सा सानजा भारतनि 6थि फारिलाइयाव दोनजानाय ओनसोलफोराव गावखुंथायारि गौथुमफोरनो बांसिन संबिजिरारि, खुंथायारि आरो राङारि गोहोफोर होनायजों सोमोन्दो दं। संबिजिरनि 125थि सोदांनाया बड'लेण्ड आरो सा सानजा ओनसोलनि 6थि फारिलाइनि गावखुंथायारि गौथुमफोरखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे ट्राइबेल हारिनि राव, हारिमु आरो दोरोङारि फसंथानफोरखौ साबसिन संबिजिरारि रैखाथि होनो थाखाय गोनांथार। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै
उथ्रिसारनो हायाखैमोन। बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203586 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव।